डाक्टरा मोजां जानांगौ नालाय हाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ फिन खेबसेबाव आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायहरना लाग्रोनाय थाबाय आरो बुथेथे महरखौ लानानै आसा खालामो नोंथांमोनाबो इसोरनि अननायाव मोजाङै दङ ओमफ्राय आंबो दासान्दि मोजाङै दङ लोगोफोर ओमफ्राय नै दिनै फुङावनो थासिमलि रुनानै जानायनिफ्रायनो माने भिडिअखौ स्टार्ट खालामबाय आरो लोगोफोर थासिमलि रुनाय आरो ओमफ्राय लोगोसे गाइखेर साहा गोमो फुदुंनानै लानानै नोंथांमोनखौ माने फुंनिफ्रायनो स्टार्ट खालामबाय आरो दिनैयो साहा लोंनायनिफ्रायनो लोगोफोर ओमफ्राय माने नैबे थासिमलिखौ थाखौ माने न' खाथिनि आइ बिखुमजा हरदोंमोन आरो ओमफ्राय बेखौनो माने रुनानै जाबाय जोङो दायो मामा बायनायफोरा गोथावसै न'आव रुनायनिख्रुइ माबा मा हालदै होयो नोंसोर हालदै होआ गासिबोनो हालदै होबाय लोगोफोर दायो फुंनि साहाथा लोंखांनानै एकदम जाय दुमदुम आरोना खानाय सानाय जेबो खानाखै दुगैयाखैबो दै लोबाखैबो ओमफ्राय मामब्रुं ब्रुं बुथेथे आरोना ओमफ्राय साहाथा लोंखांनानै दायो अमाखौ डाक्टरनाव लांदो लोगोफोर अमाया माने माबादो आरो एसे डाक्टरनाव होना फैनोसै ओमफ्राय दायो गाबख्रावगासिनो फुंनिफ्रायनो बुन्दा नागिरनानै फुंनिफ्रायनो गाबख्रावगासिनो दङ आरो लोगोफोर ओमफ्राय दायो हैनोसै देग्लाय फाथालसे माने लाबावनानै नायनोसै दाम गैयाब्लाबो बेनिफ्राय लोगोफोर खाथियावनो आरो बांद्राय गोजान नङा ओरैनो ओरै लामा गिदिंनानै माने हैनांगौ आरो मातबरा बेयावसो दङ लोगोफोर अमाया माने अमानि मा होनो जोलैया इयावसो दङ ओमफ्राय लांनासो हैनांगौ खायसे खायसे गामियाव माने लाबोयो आरो बुन्दाखौ लाबोनानै होफैयो ओमफ्राय जोंनिया जाहैबाय बुन्दिखौसो लांनानै हैनांगौ आरो मातबरनो ओमफ्राय लोगोफोर लांनोसै दायो बिराद गाबख्रावबाय दङ मालाय आब' कबिता मोननियासो खुनु टेनसन गैयाना भेक्सिनजोंनो होयो नालाय मानसियानो फैनानै थुखैयो ओमफ्राय लांनांगौनि जेबो खस्थ'बो गैया आरोना बेनिफ्राय भेक्सिनखौ होनानै दब थांबाय खुनु माने खस्थ' बास्थ'बो गैया ओमफ्राय जोंनिया माने खस्थ' आरोना होना लांनायावनो बिराद भेजाल आरोना ओमफ्राय आंबो माने बेफोरबायसा गामियावहाय भेक्सिन होनानै अमाखौ फिसिनायनि माबा मोनोबाथाय होगौमोन आरोना जोंनिखै माने बेफोरबायसा भेक्सिनजों होआ बांसिन माने अमा माबाजोंनो होयो बुन्दाजोंनो होयो ओमफ्रायो जोंनि दा एरिया साइडफोरावबो माने बांसिनानो बुन्दाजोंनो होखायो आरो बिदि माने भेक्सिनजों फिसा खांहोआ ओमफ्राय मालाय आब' कबितानासो जि माने सर' आरोना फैनानै थुफैनाय बोरायजों आंजोंनो लांनोसै रावबो गैया ओमफ्राय नों थाबायनांगोन दै खिन्थु थाबायनांगोन नोङो आं नोंखौ बामा नोंना हले बामजानाय बाजानायल' खामानि गैया थांबा फैफाल'थार थांगोन ना थाङासै गन लानांगोन नामा लांनो हागोन ना जि खस्थ'खा आं बालायलांथारोहाय ओंखायनो थौ मा थौ आयै लांनो हागोन ना थौ हाबासो होनला होनदो थौ फै बाबा फै थाबायनांगोन दे बाबा नोङो ओइ अमानि डाक्टरा फै ओइ अमानि डाक्टरा आयु मैथ्रु मानसि लारि लारि थायदो जागा मोनफैबाय नै लोगोफोर खाथि नालाय बांद्राय माने गोबाव नङा गोबाव नाङा आरो ओगारहरनै आयु मातबरायनो खोमा एसे फिसा माथो बुन्दायानो फिसाथार जेनथेन मेनथेन लाना फैबाय एकदमबारे मोजां खालामना हरदो एबारो खनसेयावनो 20थासो जानाय खालामना हरनांगोन नोङो डाक्टरा मोजां जानांगौ नालाय ओइनि आथु जाखाबाय अबाव खागोन आब' खाना दों ओइ मोनसेयाव ओमफ्राय आदार होग्रा माबा लाबलायनाङा नामा एख' जागा दंखायो थै थांलानो नै बुस्थुआनो लाथारनोसै खोमा खामानि गैया नोंहा होनायनि खामानि गैयाबा नानियालाय नानि नायनो ओमफ्राय गाबख्रावबाय थानायखायनोथ' लाना फैदो आङो अमा फिसाफोरानो दाम गैया नालाय होला होनना भाबिदोंमोन ओमफ्राय बोरायानो आंना खेबसे होबावनोसै फाथालसे लाबावनोसै होनबाय थायो दामानो गैया 1000 2000 दाम गैयिखायनो बायो आं 5000फोरबालाय 4000फोरबालाय एसे मोनसाबसाब मोनो आरो दा आरो 2000 2000बोसो मोनबावना आब'
बुन्दियाव मोनो ना बुन्दिफोरा हाजारसेल' हाजारसेयानो ना आब' अमानि दामा हाजारसेनो आरो लोगोफोर खायसे खायसे माने कमेन्टआव सोंहरलायगोन आरो बेसे लायो बेसे मायो ओरै होननानै ओंखाय आं दामखौनो माने डाइरेक्ट खोन्थाखाबाय आरो हाजारसे लायो आरो आगोलफोराव माने बिदिनो 800 600फोरल' लायोमोन आरो दा आरो दामफोराबो बारायबाय थायो ना लोगोफोर ओमफ्राय हाजारसे लायोनो आरो आब'आ अमा बेदरबो लाबखाबाय नै लोगोफोर अमा डाक्टर लाहा माने अमा बुथारदोंमोन आरो देरख'नो हायिनो ओमफ्राय फानदोंमोन ओमफ्राय बेखौनो बोराया गावनि आन्था एसे लाना फैबाय दाङाहाय गोथां बुस्थुफोरखौ दाङा फै आथुर बिथुर फैनानै दुगैस्र' लोबस्र' लाबाय आरो फुङावनो दुगैनो मोनाबाथाय एकदम गोसोआनो माने गोजोननाय मोना आरोना फुङाव दुगैखाग्राखाय लोगोफोर इनिफ्राय माने माबार फैनानै दुगैस्र' लोबस्र' लाबाय ओमफ्राय एसे देलायनानै खानाय सानाय एसे खानबाय आरो नङाबा जाय दुमनो बोरैबा मोनलायलाङोना ओमफ्राय लोगोफोर ओंखाम ओंख्रि सङैनि सिगां आङो जौ संनो नागिरदों आरोना दासान्दि माइफोराबोथ' मोनजोबथारबाय ओंखायनो माइ रोगानायफोराव सोरबाफोर साफा सानै माने सावरि बादालिफोर थाङोबाथाय जौ नङाबाथाय एसे बोरैबा मोनो आरोना इनिफ्राय लोगोफोर आङो माने खान्थायाव खान्थासे थिब संना लानोसै जौखौ ओमफ्राय अराबो जोंनो बाथारदोंहाय माबा अराबो एकदम जोंगोन जोङा आरोना औवा बननि नालाय दसेनो जोङो दसेनो स्रोब गोमोरलाङो जौखिनिखौ संना लाग्रोनोसै ओमफ्राय ओंखामनि लाहार फाहार खालामलायनोसै आरो ओमफ्राय लोगोफोर दायो नै आथुर बिथुर थास' बेदरखौसो गोसोखांनानै आङो ज्राव जावना लाबोबाय आरो जि बरिया नै थास' बेदराबो माने बिराद मोजां थांदोंमोन आरो गोसोमनि गोजा ओमफ्राय नै जुमाया माने जाननानै माने मोनबाय थाथो ओरै होननानै आं थास' बेदरखौनो दरनैसो जावना लायनोसै होननानै जावनानै लाबोबाय आरो नै लोगोफोर ओमफ्राय बेखौनो माने सायना लाग्रोनोसै र' आङो माजों संनाय जायो बरियानो माबार सैला सैलि सैनानै लाबाय आं लोगोफोर नै थास'आ जि मानजोब्बायसो आरो आखाइजों माने सेखन' सुदोंमोन आङो खारनाय नङा ओरै होननानै ओमफ्राय आखायानो जि मानब्र'जोब्बाय नै थावसो फोनना लाबाय आं थाव गोथां थास'खौ माने बिराद माननाय मोनो आं लोगोफोर थास' सायबाथाय बिराद माने मानफ्र'जोबनाय मोनो ओमफ्राय आङो लोगोफोर दिनैयो थास' बेदरजों ओमफ्राय नै ना गोरान दाखालि बावैसो ना गुरबाय थानाय भिडिअ होदोंमोन ना लोगोफोर ना गोरानानो इसेबां जादोंमोन आरोना जाया नङा जादोंमोन आरो लोगोफोर बुजायैनो बांसाबदोंमोन ओमफ्राय खावसे जानानै नै इफोरबायसा खालि जाबाय आरोना खावसेया ओमफ्राय लोगोफोर बेखौनो माने आङो बोथियाखौ बासिनानै थास' बेदरजों बरिया संनोसै आरोना बिराद टेस्टि संखागोन दिनै लोगोफोर माने थास' बोथियासो होनलायलांबाय थास' बेदरजों ना बोथियाफोरखौ बिराद गोथाव मोनजायो मा जाखो बाबा नायनाय फिसालाया लोगोफोर बिराद ब्लग खालामबाबो माने हान्थियानो गैया आरोना मा जाखो मानो गाबदो गाबनो लुगैनायखाय गाब बेसे गाबो गाब नोङो ओजोंहाय नै गाइखेरखौ ग्लब ग्लब फुदुंनानै दोननोसै आरो दिनै माने साहा लोंनो बादो लोगोफोर बिराद फुंनिफ्रायनो गोबालाव माबा मोदोमाव थानायथां माथां एकदम गोबालाव जिखौनो माने मुगैलाबायनाय मोनदों आरोना जायखौनो मेखौनो माने मुगैयो जिखौनो मेखौनो ओंख्रिबाबो मुगैनाय मानाय इफोरबायसा मोनलाबायदों आरो माने लोगोफोर ओमफ्रायनो आङो माने दिनै साहाखौ लोङा दै लाल साहाबो लोङा ओमफ्राय गाइखेरबो लोङा ओमफ्राय गाइखेरखौ आं ओरैनो फुदुंना दोननोसै दायो फिसालाया लोंबा लोंथोसै नङाबा बोराया लोंथोसै आरोना लोगोसे माने दुन्दिया मुथासे लाबफानो हरदोंमोन आङो बाजारनिफ्राय सासे मानसिखौ ओमफ्राय नै दुन्दियाजों मोदोमफ्रु संनोसै आरोना नाखौ दिनैयो थाव होआलासिनो ओरैनो सारायाव गुदुङाव फिदिंदोल' आङो थाव साव जेबो होलायासै ओमफ्राय नै संनोसै लोगोफोर ओमफ्राय आङो बेयाव सामब्रामबो होलाया दै लोगोफोर सामब्रामबो होआ इनिफ्राय आङो थाइगिर होगोन लोगोफोर इनिफ्राय मस्ला मस्लि नै जाब्रां जुब्रांफोरा उनखाजोब्बाय आरोना इनिफ्राय बरिया संखानोसै थास' बेदरा मिस मोनबाय लोगोफोर ओमफ्राय सागं एसे सादबना लाबाय आङो इनिफ्राय नै बे थाइगिरखौ होना हरनोसै थाइगिरखौबो माने बांद्राय होला आङो गोखैद्राय जाबाथाय थास'नि टेस्टखौ दानजोबगोन नालाय लोगोफोर ओंखायनो माने खावसेल' होनाय जाबाय आरो थाइसेखौनो खावसेल' होनाय जाबाय आरोना ओमफ्राय लोगोसे मै ना गोरानखौबो होफाना होनोसै गोदौबाय थाथसै आरोना थास' बेदरा गुरै जागौ माने जुमायखौबो आथुर एरनना लाबाय आरो थाबनो माने गुसु जाया नालाय जुमायफोराबो
ओमफ्राय नै खामस्रोलायदो आरो एसे अराबो बारा जानानै खामस्रोलायदो लोगोफोर थास' बेदर लेमगौ लेमगौनो जेखै जाबो जारलासो आरो माने खामानियानो आथुर आथुर ना बैखै मावबा बैखै थायो बैखौ मावबा बैखै थायो आरो ना हारसिं मानसि नालाय हारसिं मानसिजों जेबो जायाना लोगोफोर नै ओमफ्रायो इखौ सुबाथाय दा मोनासो फोनसिगोन लोगोफोर दानो माने फोनथ'वा ओंख्रि ओंखामयाबो मोनथ'वाखै नालाय मोनबायबो लोगोफोर मोदोमफ्रु मोदोमलायबाय आरो थाइगिर मोदोमलायबाय ओमफ्राय नै ना बोथिया ख्रि ख्रि गोजावलायदो आरो ना लोगोफोर ना बोथिया ओमफ्राय सेंखौबो आङो जानो माफा मानै होदो आरो बोरायाथ' सें जाखाया नालाय दा बासिना जासिगोन आरो ओमफ्राय लोगोसे माने नाथुरबो दङ नै लोगोफोर नाथुरखौबो जारौ जारौ जि समायना नुखादो आरो ना ओमफ्राय दुन्दिया गोरलैखौ एसे मोदोमफ्रु गारना होनोसै आरो ना सोबाबो सिखारनाय नंला लोगोफोर दिनै उदै गावस्रालायनाय जानांगोन आरो ना दिनैबा दिनैसै थाफ्ले बहायलायनानै एकदम होख्लायनांसिगोन आरो दिनै थास' फेंखाजों ना बोथिया गोरानजों बरिया लोगोफोर मोदोमफ्रु मोदोमखाबाय ओमफ्राय ओजोंहाय आरो बोरायनि थाखाय स्पिसियेलि अमा बेदर दं आरो ना बोराया अमा बेदर दहायनो बायना लाबोखादोंमोन नालाय लामायाव माबायावनो अमा हैनो थांनायावनो ओमफ्राय नै लोगोफोर बेखौ माने माबा होबावलायगोनसोनो मालाय बोराया मैथ्रु फिथाइ होबावलायगोनसोनो आरो ना मैथ्रु फिथाइजों आरामसे माने संबावलायगोनसोनो बिराद गोबावसैमोन लोगोफोर बोराया अमा बेदर मोनजायैया ओइ दाखालि माने अखालि माने बाजैमोन फैखालि आदा बाजैमोन फैखालि मोनजानायानो ओमफ्राय गोबावथारसैमोन आरो मोनजायैया ओमफ्राय दिनैसो माने जानोसै आरो बोराया हारसिं नायख्ल'ख्ल' मोनलायलाङो आरो ना माने बुरैयाबो जाया नालाय फिसाफोराबो जाया नालाय गाव हारसिं माबोरैहाय जानो ओरै होननानै भाबियो आरो ना ओंखायनो माने अमा बेदरखौनो जानो बिराद खम खालामबाय बोराया आंना नङाबा बिराद अमा बेदरा इनि थाखाय स्पेसियेलि माबा ओंख्रि आरो ना अमा बेदरा इनि थाखाय बिराद मोजां आरो बेस्ट एसे साखिना नायनोसै र' लोगोफोर माबा उखैनायनिख्रुइ लुगैनाया बिराद बारा जादो मोदोमफ्रु बरिया ओंख्रि दिनै लोगोफोर दिनैबा दिनैसै आरो लोगोफोर दिनैबा दिनैसै ओरैबायसा गोथावानो दा बुंसै आरोना बोरायनि अमा बेदराबो मोनबाय नै लोगोफोर मैथ्रुजों अमा बेदरजों आरो अमा बेदर गोजा जानो बानानै बोराया मैथ्रु खावसे होफानो होदो आरो ओमफ्राय बिराद स्पेसियेलि एवनानै होबाय आङो लोगोफोर बोरायनो आंनि जिजायाबाबो अमा बेदरफोरखौ बिराद मोजां एवनो रोंगौहाय लोगोफोर ओमफ्राय नै बोरायनि थाखाय बिराद मोजां बरिया बानायना होबाय आरो मोदोमफ्रुनो दुन्दिया गोरलै होखाबाय मोनबायबो आं मोननायखौल' डाइरेक्टनो देखायबाय लोगोफोर फोथाराव माइ मोथि गोरान दंमोन लोगोफोर ओमफ्राय दा मासो माने अखाया ज्राव ज्राव हालाबायदो आरो फ्रि फ्रिनो आरो न'आवबो थांखो बाबा अखा हादोना बा अखा हादो फै अखा फ्रि फ्रि हाबाय दङ फोथाराव माइ मोथि गोरान माखा दङमोन ओमफ्राय दा मा खालामगोन ना रोगानोना हायो ना मानोना हायो आथुर आथुरलायो रानस्लाबाखैबो मोथिया बांद्राय माने दाखालि रोगाखांबायमोन ना खावसे ओमफ्राय नै दिनै माने गोदानै हाबावनायमोन आरो फै बाबा हाजो गेलेनाङा फैदाबा